Apa yang kesungguh nang? Oh, udah rubai. Hah? Aku rukang baik. Siapa tarai malai? Pakai siapa menamde? No, dia menamde. Dikaya, malah na pangkas ngalu deng, hijau tuh songnya. Mudam lagi dong. Ang nunggu pangkas kuna labu kan sangat terdengar, omai. Masa kangen balai na aku lagi mar na yo interest di kiang bara. Deh, song deh, ketau jangan sang. Oh, ya pangkas lo bah kerja bau sini sana. Betul. Engkau jangan ngorom jayina. Tanda saja ya. Oh, hua. Này, dừng nàn hóa bình nè. Này बै न' फिसासा प्लास्टिक खोबनाय बायदिया आर माबा लिरदोंना बेयाव बै प्लास्टिकनि माबा खोबनाय गोनांलाया बेयाव बोरमा फानो बोरमा खासि ओमफ्राय बैयावनो ड्रेन दं आरोना र' नै बे ड्रेननि दैजों फुयो आरोना नैबे ड्रेननि दैजों फुयो बोरमा बिबुखौ नुवा ओमफ्राय मानि नैबेजों बे वाला खोबथेयो नालाय बे वालनि हरैजाय बारनानै खनाथिं लांलायलायनानै सुयो आरोना लामा सेरावनो ओइलाय दैया ओइनि दैया नुदोंना नै दैया ड्रेननि दैया बिदि बोहैयो आरोना ओमफ्राय नै ओरैहाय नैबेनो दा लेथ्राखा ओरैहाय शान्तिनगर थाङो ओरै बेजोंनो ओरै नांजाबजोबनाय आयौ नै माबा एखे मोस्रोम बासा लाजोब्बाय Sodomni sandal ibu kan sama sekarang. Nale, si letra, halika. Berah, besok naik naik sih. Dio. Rung berah. संख्रिखौ नांनाय एसेबां होखा बाबा बेल' आखि बाबो थैमो बाबा बे औ मेगि मस्ला होदों मेगि मस्ला मोनामनायखौ सुखां Sampai. Malah saya telep-lep kak. Tomsi, anak ini pahit sederhana dong, anaknya. Moजां बिदियानो हारसिङै जानायाव. ओमफ्राय थांहां र' एसे. अमाया मोनबाय. थावमाया मोनबाय होनदां जानोसै गोथावनो
एसे साखिनो दै लोगोफोर खुरै गैया खुरै फिसा बेखौ ओरै होनानै ओरै होफिननांगौ दा मोनबावो नामाब्रा नै ओरैखौ सुखालांसै संख्रि नाङाखैलै संख्रि एसेल'सो दं गोखैखौनो मोनासां एबार साखिफिनबावनि र' एसे रानबावनांगौ जाबाय ओमफ्राय र' आंनि बेदर मोनसे दंमोन आं लाबोखानाय बेखौ साखिनानैसै नै आं बिदि नैबेखौ गोथाव मोनो बिखा बायदि दंना मोनसे बेखौ जानो गोथाव मोनो आं बेखौ साखिनोसै जाबाय ओमफ्राय